खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे खामानि मावनो लानायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। वृष राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव दोहोन दौलत जोबस्रांगोन, नखरा जेंनायाव गोग्लैनांगोन। मिथुन राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिसिनि सुखु फैगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि गथ'आ गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, फिसाखौ लानानै जिंगासिनांगोन। कन्या राशि। गुबुननि सिगाङाव गोसोनि खोथाखौ बुंना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। तुला राशि। गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय गुबुननि मदद लानांगोन, थांखिसिम सहैनो हागोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगि खालामनायाव खहा जागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। देहायाव जानाय बेरामफोरा जोबलांगोन, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। मकर राशि। बायदि आबाद मावनाया खहा जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। कुम्भ राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो मान सनमान होजागोन। मीन राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।